लोगोफोर बिटिआर इउनिभार्सिटि इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय दिनै आङो सेल्फि स्टेन्ड लाबोआखै थेवब्लाबो थारमानि आं गाबोन तिनसुकिया रौना हासिगोन दा बेखाय आंनि सासे लोगोआ आंखौ ओंखाम जानो लेंहरदों आं जानो फैदों ओमफ्राय आंखौ मा मा जाहोनो नागिरदों आं एसे खिथागोन नोंसोरनो गाबोन आं भिडिअ आपल'ड खालामनो हानाय नङा आं नेक्स्ट डेआव खालामगोन खिन्थु दिनै बिथांनि हांख्रायनाय बायदि आङो बेदर जाफैदोलै होननायखाय आं जानो फैबाय आरो आं नोंसोरनो खिथानोसै मा मा बेदर मोनजायो फैदो अब्ला आं नोंसोरनो खिथाजोनि नैबे जाहैबाय नै माबा हानोमानिस अमा सालायखौ मा खालामगोन खाजिखौनो जानोसै स्प्रेड लाबो जायोमोन ना लाबोनाय जायासै टाइमा एगारसो जायासै बे जाहैबाय अमा माबागासिनो दङ अमा सालाय खालामगासिनो दङ बियो बिसोरनो आंखौ बेदर जानो हरग्राया ओंखाम जानो ओमफ्राय नैबाव दं माइरंबो होखालाय आयौ माथो अमा गिदिर बिखासो आंसो जानो हागोन बेखौ आयौ नै एरग्राया ओमफ्राय बेनो एकदमबारे मा मा जानो लिंहरबाय थायो एकदमबारे गोथाव जागोनलै गोथाव जागोनथ' गोथाव एकदमबारे गोथाव बियो होख्लायगासिनो दं नै बाहेरायाव ओमफ्राय माबा माबि दंबावो र' आं खिथायो उनावसो ओमफ्राय दंबावो संबावगोन नै बेखौथ' मिथिखायो आंनि फेभारेट ना मा होनो बिदिखौ फेभारेट ओंख्रि आरो बेयो बे जाहैबाय मैखुना बेखौ आङो बिराद मोजां मोनो आरो मैखुन बानायनाय आरोना बेयो जिगाबनि नालाय ओमफ्राय बिदै होसिगोन नै मानो होनांगौ बेखौ बिदैखौ जेनेबा गोथाव जायो अके जानोसै नैबे बानलुखौबो जाखागोन बिसोर आंनो साइसआव बानलु जागोन ओमफ्राय नैबेखौ बाथोन जानोसैलाय खारौ खान्दाय बिबार खारौ खान्दाय बिबारखौ जास्रालांखानोसै नैबे जोगोनारखौ आं लांफागोन दै बे जोगोनारखौ आङो हजों लांफासिगोन तिनसुकियावहाय ओमफ्राय मालाय नै ओंखाम संग्राफ्रा मालाय जा मोजां मोजां बानायना लाबाय ओमफ्राय आंहाथ' बानायनो हाया नालाय नाजानायसै एबा बानायनो हासिगोन खोमा ओमफ्राय नों सिङाव मा दोनग्रा मा खालामग्रा ओरैबायदि साजायनो हाबाय मालाय बिदिनो आरो आंबो साजायगोन मानि खोथा स' नोंथांनो दा खिथाबाय थानोसै आङो ना थांबाथाय फैनो मोननांगौआ बिदिनो मास मोनसेनि उनाव नङाबाथ' हानाय नङा नालाय मा खरसा जायो हरैहाय बेनि मोनसे प्रब्लेम जादों ओंखायनो गोबावसो नुखासिगोन होननानै बिसोरो मा खालामबाय आंखौ अमा बिखा बिदै जानो हरदों आरो ना बेखौ खिथादोंमोन ओमफ्राय जानानै फैदोलै होननानै लोगो हिसाबै लेंहरबाय बिटिआर फरायनो स्टाफा बिथाङाबो ओमफ्राय दाथ' वाइफआनोसो जालायबाय थासिगोन नालाय ओंखायनो बिथांमोना माने जोंनि इसिङारि सोमोन्दोफ्रा बेलेग आरो बिराद गोथौ आरो आंखौ गाबोन जेनोखि दोनला आं ट्रेन टिकेट दानखाबायमोन नाथाय ट्रेन टिकेटखौहाय आङो हयथ' आङो केन्सेल खालामनांसिगोन बायदि मोनबाय आङो मानोना आंखौ लोगोफोर दोनलांनो नागिरदों गामिनि लोगोफ्रा आंखौ दोनलांनो नागिरबाय बिसोर गारि बोरायलायबाय ओमफ्राय गारिया गासै एसे दाम गोसा जाबाय आरोखि थेवब्लाबो बिसोर दोनलांगोन आंखौ माने लोगोनि खाथिराव माखासे जोंनि इसिङारि जि गोबां सोमोन्दोफोर दङ जों माब्रै जों गामियाव हेफाजाब होलायलायो बेखौ गोबां माखासे बाथ्रा दं आरो बुंफोरजोबनो हानाय नङा आं नोंसोरनो भिडिअखौ खालामनानै होगोन सोर सोर आंखौ दोनलांगोन ओमफ्राय बिसोरो हजों हरसे थागोन जायगाखौ नायगोन बेनि उनाव एसे बेरायगोन बेनि उनाव बिसोर सिट बोफिनगोन आरो ना होनबा बेखिनियाव आं नोंसोरनो खिथाबाय होमबा मिजिंथिदों नोंथांमोनहा आंखौ मदद खालामबाय थागोन आंखौ अनसायगोन आरो आंबो जेसेबां हायो तिनसुकिया हालामनिफ्राय गोबां जोंनि मिथिनांगौ फोरमायनांगौ दंखौ आङो जेसेबां हायो आङो सेस्था खालामगोन फोरमायनो अब्ला आं नोंसोरनो खिथाखाबाय आं दिनै मोनसे न'खराव फैदों आरो आंखौ ओंखाम जानो लेंहरनायखाय आं फैबाय दा रेडि जाजोब्बाय आं जानोसै बेनिफ्राय आङो न'आव थानानै थुब्ला थुब्लि बोनहैसै आरो थेंक इउ